এটা কত? এটা 100 টাকা। আর এটা 100 টাকা? Good morning. गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। लोगोफोर अखा हादों बुंनांला आरोना अखाखौथ' मिथिखायो सामफ्रामबो अखा हागासिनो ओमफ्राय ओरैबायदि गुसु दिनाबो थान्दा सि जोमनानैसो थाबाय आरोना जोङो। नायलांबाय थादोलाय दिनैनि ब्लगखौ मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजों आङो शेयार खालामलांनोसैलाय जा हायो आरोना। स' जायफोरा इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ नायनो नायलांबाय थादो ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान बेफोरो अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होलायदो आरोना। बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ अखाया सामफ्रामबो बेनोसै आरोना बेनोसै दैलिनो बुंनांला आरोना। सिफोरानो राननो रोंला लोगोफोर आरो माथो होनबावना मर्निं ओमफ्रायो सनालिखौहाय आङो एग्जाम जानोसैना गाबोननिफ्राय दिनै टुइसडे गाबोन वेडनेसडे ओमफ्राय गाबोननिफ्राय एग्जाम जासिगोन ना बेखायनो आङो अखाबो हादोंना मा खालामनानै थानो ओमफ्राय ओरैनो बेखारनो लाइनाबो थांलाय फैलाय आरो टिभि रिसार्जबो गैला सोआसै नानि एग्जाम गोनांखायनो सोआसै आरोना ओमफ्राय मबाइलखौ मालाय बेसेबांथो नायबाय थानो ना बायो ओमफ्राय नानिखौ एग्जामनि प्रिपेयार खालामदों आरोना एग्जामनि गाबोन एग्जाम नालाय ओमफ्राय बेखायनो आङो बाखिखिनि एग्जामनि माबाफोरखौ फोरोंदों आरोना लेखा लायनो हरदोंमोन आं दाबो मोनबोआ। मोनबाय सनालि मोनबाय हेन्ड राइटिं बुकआ औ बे नोंनि लेखा दोनग्रा टेबोल दंना बेयाव दङ औ लेखा नागिरहैगासिनो ओमफ्राय लाइन गैयाना खोमसि मोनाखै खोमा नागिरनानै मानदों मेगन थाइसे आंना बिराद मानगासिनो दं आरोना दिनै मिन्थिया मानोबा ओमफ्राय बिदिनो दा ओरै फैयैनो बिदि ओरै बुलायलांजोबसै आरोना मानि ओमफ्राय नानिनि एग्जामाथ' 26आव जोबहैसिगोन आरोना ओमफ्राय दा बेखौनो आंहा टेनसन जागासिनो दङ बिमाखौ लांफिननांगौ थारिखआल' बोरैबा एग्जामजों ग्रोब जाहैदो बेखौनो टेनसन जागासिनो दं आं ओरैनोबाबोथ' फ्राइडेआव लांफिननांगौ ओमफ्राय आं थांनो हानाय नंला आरोना फ्राइडेआवहाय मानो होनबा नानिनि एग्जाम दं ओमफ्राय नानिनि एग्जाम गैयाबानो आलदा खोथामोन एग्जामानो नोङो 11टाफोराव जोबखागोन 11टा 12टा बिदि जाखागोन थाङै 11:30 12टा न'सिम फैयै ओमफ्राय एग्जाम जोबबाबो माने थांनो हायो हानाया मानोना सेटारडे सानडेथ' एग्जाम गैया नालाय बाट ओमफ्राय माला ओंखारगोन माला थांगोन माला सहैगोन थाङैनो 2 घन्टा लाखायो आरोना मिनिमाम ओमफ्राय बिदानाबो डिउटि दङना ओमफ्राय नानिखौ लानानैसो थांनांगोन जुदि आं बायसान्स थाङोबाबो ओमफ्राय बिराद बेले आरो बोथोरा माबायदि जायो माबायदि जाया बुंनो हाया आरोना। मोनबाय बे नङालै बे नङा बे नार्सारिनिसोखौ नाङा दस्रासो KG1नि औ आलदाखौसो लानानै फैदों लेखाखौनो ज' माथो खालामबावनो आरोना लोगोफोर नायनोसै मा जायो माने मा खालामनो हायो मा खालामनो हाया बेखौनो टेनसन जागासिनो दं आरोना न'खरावहाय जेनेबा माब्रै खालामबा मोजां जागोन माब्रै खालामबा मा जागोन बिराद टेनसन आरोना ओमफ्राय माथो होनबावनो आरोना लोगोफोर ओमफ्राय आंबो आरो थांबाय थानो हाया संसार जानाय मानसि आंहाबो न'खर दङ बोरैथो थांबाय थानो हानो ओमफ्राय ओरैनो टेनसन माने खर'आनो बबेबा समावना ओरैबायदि गाज्रि जायो बुंनांला आरोना ओमफ्राय बबेबा समाव ब्लगखौनो बानायनो गोसो जाया बाट आं जिहेतु डेलि ब्लग खालामो ओमफ्राय नोंसोरनो आंनि फेमिलि बायदि जाहैबाय दा जिहेतु आंनि गासैबो आंनि लोगोफोर जायथ' आंखौ सापर्ट खालामग्रा ओमफ्राय आङो माने डेलि ब्लग हगारनो मोजां मोनो आरोना माने आदोद जालांबाय आरोना मोनसे जेनेबा सानफ्रामबो माने मर्निंनिफ्राय सिखांबानो माने हारसिंनो गोसो जाखायो आरोना ओमफ्राय बबेबा समाव बायोबो दे ओमफ्राय होनबाबो साननाय फैफिनो आरोना है खालामनोसै बिदि साननानैहाय सानफ्रामबो खालामबाय थाखायो ओमफ्राय दिनै जुदि आं ब्लग खालामलासै ओरैनो थायो आंहा लस जागोन दिनै सानसे टाइमआ बिदि साननाय फैयो आरोना माथो खालामनो आरोना लोगोफोर हिन्जावनि फिसा हिन्जावफोरनि साननायफ्रा माने गासैबो मावजोबनो हाया आरोना जिहेतु जोङो मालायनि न'खराव बारबोबाय गावनि बिमा बिफानि न'खरखौ गारनानै ओमफ्राय आंनि गोसो बायदि गासैबो सोलिजोबा दा आंनि हौवानि फेमिलिनि न'खरनि बादैबो सोलिनांगोन ओरै एफा होनना बुंनांला माथो होनबावनो सब साननायफोरखौनो मावजोबनो हाया आरोना लोगोफोर जै हाबा जाबाथाय मालायनि न'खर बारबाथाय एसे आलदा जायो आरोना
टेंसनफोराबो बांसिन जायो ओरैनि न'खरनि टेंसन ओरै फारसेथिं न'आवबो बायदिसिना खोनाबा टेंसन जायो ओमफ्राय बबेबा समाव दुखु मोनो आरोना ओमफ्राय माने सब दुखुफोरखौनो हासबेन्डफोरनोबो फोरमायनो हाया आरोना ओमफ्राय बयनिबो सिगाङावथ' बुंनानै लानो हाया आं दुखु जादों आं बिदि जादों होननानै बाट हारसिङै जिरायनानै खनायाव गाबनो हायो आरोना लोगोफोर माथो होनबावनो आं हाजार दुखु थाया मानो आं मिनियो रंजायो रंजा खुसि थायो आरोना दुखु जाबाबो आङो दुखुयै थाबाय थानो हाया आरो ओमफ्राय आं मिनियालासे थानोनो हाखाया आरोना ओमफ्राय बयबो सानगोन आंखौहाय दुखु जाबाबो मिनियो हासि खुसि थायो बाट उफाय गैया आरोना माथो होनबावनो बेनो जाहैबाय हिन्जावफोरनि मोनसे माबा आरोना माथो होनबावनो गासैखौबो सहायनो हानांगौ स' लोगोफोर आं नानिखौ लेखा नागिरनो हरदों दासिमबो मोनाखै आं लायग्रोनोसै आरोना बेखौ फोरोंनानै लागोरसै ओमफ्रायो ओंखाम ओंख्रि संनोसै मा सङो मा मायो मिथिला दिनैथ' मिथिला बाथोन बुथोनखौनो जादलाबायनानै थाना सोरखौबा मैयानि बायदि मैया मोनायावहाय बिदाया बेदर लाबोदोंमोन दाउ बेदर जाजोब्बाय मैया मोनायाव फवासेल' लाबोखादोंमोन ना बयलारसो ओमफ्राय जाबाय थाजाया बयलारखौ बिराद गोबाव जाबाय जोंना ओमफ्राय जोंना नानिया जानो बिराद मोजां मोनो बयलारखौहाय ओमफ्राय बेखायनो लाबोदों आरो स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर सनाले एग्जामनि प्रिपेयार खालामदों एग्जामाव फैगोन बेजों आरो नैबेजों बिसोरजोंल' आरोना बेखौनो लिरगासिनो दे मोजाङै लगायदो कालारानो बोरैबा मोजांखौनो नाङा फुरलाला माबायदि कालारानो बै दिब्बा मोनसेया बेबो बिदिनोखा एखेखा कालारानो दे लगायदो दे दुगैखां लोबखां गस्ला थस्ला गानलायनानै बाजाराव थांनो नागिरबाय दानाबा हासबेन्डआ फन हरनानै दा बावैसो फन हरदों आरोना फन हरनानै बुंबाय दानो दा ओंखारबोथ'सै 20 मिनिटसो उनाव ओंखारबोदो आंजों दा ज' लोगो मोननायनि होननानै देखसु मा जादोंथाय बे गोबाल'बाय थादों ओमफ्राय बिदिनो थाथ'नांसिगोन उफाय गैया मोनसे खामानि दङ बेखौ मावनानै लागोरसै लोगोफोर ओमफ्राय दा लोगो मोनफिनसिगोन दा बाजार थांनायाव देखायगोन आंहा एसे खरसा लायनांगौ गाबोन नानिनि एग्जाम दङ ओमफ्राय मा होनो पियासबो गैला सामब्राम गुफुर आंनाव खोमोन बाजोबगोनथ' र' हगारना होनोसै आं दसे गेलेथ'दो र' जारलासो आरोना दा लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर टट' लाबाय दायो जोङो थांसै लामाया बास स्टेन्ड लामाया नै आंलाय माथो मिथिगौ टट'आलाय दाना आया नै दै लोमजोब्बाय नै बेयावहाय दै लोमजोब्बाय दै लोमजोब्बाय सिङावहाय आयौ मासेबां संख्ल'यो दादाया बाजाराव थांनो होन दैया नायलाय आइस' हमथाखा मोजाङै गोलैगोनबो गसाइगावनि लामा बानायथाराबो नामाब्रा रावबो ओरैबायदि गाज्रि ना जोंनि बास स्टेन्ड लामायाथ' देखायबाय थाखायो नोंसोरनो एकदम माने असान्थि गारनो थांला माखासेफ्राथ' दै लोमनानैहाय न' हाबजोबबावबाय माखासे नैबे आं दा देखायबोनायाहाय जारलासो थांगोरसै लोगोफोर बाजारावहाय बाजार मोनफैबाय दायो आङो मैगं लाहैसै मिरा जायाखै बाजारसो जादों दा बाजारसो जादोंहाय हाब्रु जाजोब्बाय केसा बेसेबांबा पियास बासिदोनो बेयावसो थाहैबाय नोङो सामब्रामानो मोजाङानो नङा না পিয়াজ ভালো আছে ভালো আছে আজকে বাজার দিন না সব ভালো ভালো লাগলো নিয়ে এগুলো রসুন পোয়া কত এখন কাকু রসুন পোয়া 60 টাকা 60 টাকা পেছন পয়সা আছে সাম হাবরো টাকা बैयाव था बैयावहाय बै मोजाङाव था औ बेयाव मोजाङाव था बेयावनो दादा दाल दे 1 केजि এটা কত
100 টাকা আর আর ওইটা ছোটটা ছোট 120 টাকা এটাই ভালো রে না দে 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 যত বস্তা করে এটা আরো বাকি আছে আর কত মার্গো সাবুন আছে দাদা মার্গো নাই এমনি ভিজেল নেই মগু মার্গো সেম কি আনবি কর যে বৃষ্টি নামে সকাল থেকে মাল আনাই মুশকিল নালে তো সবই আনি তে দিয়ে দে বিবেলটা দুইটা হ্যাঁ আর মানুষও নাই ওইটাও তার বৃষ্টি নামে না একদম ধারণা হয়ে গেছে মাটি সাবুন থাকলে দে ওই গোলটা একটা হাতে সবই বাইরে ঠিক আছে সেই বৃষ্টি সারা দিন বৃষ্টি বৃষ্টি কি করব ওই না আলু লাইন তো आलु लायनि बैयावहाय मैगंफ्रानो मोजाङानो गैया जेबो बाजार खालामखांबाय दायो लोगोफोर ओमफ्राय बोरायखौ नेदों आङो नेनो थोननायखाय ओमफ्राय फुचका जानो होनबाय फुचका दखानानो गैया होननानै नेगासिनो फैग्रोथोंसै ओमफ्राय थांनोसै बोराया फैबाय लोगोफोर थांगोरनोसै दायो एकदम माने अखा हाहां हाहां जाबाय बोथोरा अखा हाफिननो हासिगौसै नै थाइब्रैयाव फैगौ दाया थ' थांगोन थाइब्रैजों थांसै नै दहायथ' मोजाङै देखायजोबनो हायासै एबार बाइक सा सा देखायलांसै आं दिनै बाजार दिनमोन मंगलबारमोन ना बाजारानो गैया खालि खालि अखाना सानसे नै दा अखा गैयिखायसो एसे नै बोखारला जोब्बाय सिंनिफ्रायथ' गैलानो गैखाया सिङाव जिरायाखैनो दानि बार माबा दिबारलायनो दिनै चलो थांगोरनोसै लोगोफोर हा नानि बावनो लांनो बावनो लांनो ओइ लादो थ' खेबसेनो दा अखा हागोन मा हागोन दैया नालाय नै लोमजोब्बाय औ बरिया थाखुर बासायनो थाखायनोथ' बे बिदिनो होथेजोबदों ओमफ्राय दैयाबो लोमजोब्बाय नै बोथोरा नायलाय लोगोफोर गोसोम जाजोब्बाय नै देन्जार हासिगोनलै बे थाब थांनानै संहैला संहैनोसै देन्जार हासिगोन देन्जार माने देन्जार ना सानो मोननांगौलै टाइमानोसो लाबालै दा हासिजार सानो फैबाय दायो सफैनाय लोगो लोगो अखाया हाबाय आरोना लामानिफ्रायनो फ्रि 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 लोगो मोनबोबाय बास स्टेन्डनिफ्रायनो ओमफ्राय जल्दि जल्दि ओंखाम ओंख्रि संनानै लानोसै ओमफ्राय ब्लगखौबो बांद्राय गोलाव खालामला बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार